मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै भुटाननि दासु सिरिं नार्बुनि आखाइजों बेखेवबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि हाथिसाराव थानाय मुंदांखा मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै रायजो राजानि थाखाय बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि भुटान हादरनि समायना हाजो सारिनि नुथाय, दैसा स्राय स्राय बोहैनाय समायना लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होयो दादगारि हाथिसाराव थानाय लेङाइ कमान्डिं अफिसार सौरभ कुमार आरो लावखार ओंखाम जाग्रा गाहाय थावनिखौ बेखेवनानै होयो भुटाननि दासु सिरिं नार्बुआ। दिनै बेखेवनाय हाबाफारियाव बानजाय आफादनिफ्राय देग्लायनि मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै अल बड'लेण्ड राइडार एस'सिएशननि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोनहा मोननैसो गोनां आयदाफोरखौ लानानै एवारनेस हाबाफारिबो लायो। दिनैनि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनाय दैदेनगिरि बिथांमोनहा मा बुंदों आबुङै मिथिनानै लादो। मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय गोदान अपेनिं खालामनाय जोंखौ राइडार्स हिसाबै जोंखौ लिंहरनायखौहाय सिगाङावनो नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशननि जानानैहाय बयनोबो गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। आं बेखौनो बुंनो सानदों दिनैहाय मोनथाम एवारनेसखौ लानानैहाय जोंखौ लिंहरनाय जादों। फार्स्ट अफ अल सेफ्टि एवारनेस, एन्ड सेकेन्ड क्लिनलिनेस, एन्ड थार्ड गो ग्रिन। सेफ्टि एवारनेस होनना बुङोब्ला जों बयबो दानि जुगावहाय एसे सिरियास लानाया मोजां आरो मोनथिना लानानैहाय, जेरैहाय दा बेहाय पिकनिक स्पटआवहाय सोरबा कारजोंल' फैनाय नङा, सोरबा बाइकजों फैगोन। बेबायदिनो लकेलनिखौ दोनथ'नानैहाय गोजाननिखौ नायोब्ला जोङो दिनैहाय बिराद इम्परटेन्ट सेफ्टिखौहाय। सेफ्टि होनोब्ला अनलि लकेल आरो गोजाननि बेबायदि नङा, थेवबो जायफ्रानाखि गोजाननिफ्राय फैयो बिथांमोना एसे साबधान जाना फैनाया मोजां। लामा सामाखौनो जों मालानि समाव मा जागोन बेखौ मोनथिया। बेनिखायनो हेलमेटना फार्स्ट सेफ्टियावहाय बेखौहाय लाग्रोनांगोन आरो। दिनै बाइक सालायोब्ला नों हेलमेट गानाब्ला अनलि जों पुलिसनिफ्राय फाइननिफ्राय बारग'नो थाखायल' गाननांगौ बे नङा, जों गावनि सेफ्टिनि थाखायसो जोङो गाननांगोन। ओमफ्राय बेबायदिनो नोंनि थाखायल' नङा आरो, नोंथ' हारसिंबो जानाय नङाना, नों गुबुन समावहाय नों गुबुनजोंबो जागोन। बेबायदिनो जाहाथे नोंनि थाखाय गुबुनाबो नोंनि गोरोन्थिनि थाखाय गुबुन सासेया जाहाथे बेबायदिनो निदानाव गोग्लैया आरो। ओमफ्राय क्लिनलिनेस, दिनैहाय बेहाय गोबाङानो फैगोन पिकनिक जानोहाय बेबायदिनो लोङै जायै बेबायदि थासारिखौ गाज्रि खालामनाय बेखौ जों लुबैया। दिनैहाय कमिटिया जेरैबायदि बेहाय मोनसे कमिटि दादों बेखौ नायनो थाखायहाय दिनै कमिटियानो नोजोर बोगोन बिनि सायावहाय। ओमफ्राय जाखाङै लोंखाङै जाहाथे बे जायगाखौबो मोजाङैहाय साफा खालामना गालाङो, जाहाथे उननि फैबावनायफ्रा लेथ्रासो जायगाया बेबायदि नैबे लेथ्रा अबस्था थासारियावहाय लोगो मोनफैयै बायदि। आरोबाव दिनै गो ग्रिन, दिनै मिथिंगाजोंहाय जोङो लोब्बा लानानैहाय कमिटियानो बे मोनसे एवारनेसखौबो जोंनो लाबोदों। दिनैहाय बे एवारनेस प्रग्रामावहाय जोङो बयबो जयैहाय जोङो बाहागो लानांगोन। जि अनलि राइडार्सल' नङा, दिनै जों राइडार्स हिसाबै जों बयखौबो जों खावलायनो सानदों। लकेलनि कमिटि थाबाय, ओमफ्राय साखाथि फाखाथि गासैबो बेल' नङा आरो, जों मिथिंगाखौ थासारिखौ जोङो जोथोनै लाखिनो थाखायहाय गोबां जायगायावनो जोङो बेखौहाय मोनसे बिराद सिरियासै जों नोजोर बोनांगौ जाबाय दायो। मानो होनोब्ला मिथिंगानि थासारिया गुबुंले जागासिनो दङ। जोङो दिनै अक्सिजेननि थाखाय बिराद इम्परटेन्ट। दिनैहाय जोङो बुंनो थाङोब्ला जों एसे सेफ जायगायाव जों दं, जों गावखौनो सानना लानांगोन। मानो होनोब्ला जों एसे हाग्रानि साखाथियाव जों दङ। दिनै टाउन सहराव नायोब्ला बेबायदिनो बिफां लाइफां जोबस्रांजोब्बाय, बेहाय गोबां पलिउसन, गारि मटरनि पलिउसन, बेबायदिनो हाद्रि बायदिसिना पलिउसन। जोङो दिनैहाय दाबो एसेखिनिखौ जों मोननो हायोखि माखासे मिथिंगानि अक्सिजेन, फ्रेश अक्सिजेना जोंनि सायावहाय जोंनो मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोदों। जाहाथे बे मिथिंगाखौ जोङो फोजोबस्रांनायखौ जोङो गोजान खालामनो हायो, जों बयबो नोजोर बोनांगोन। दिनैहाय बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि राइडार्सफोरनि जानानैहाय। बेखौहाय टटेलि जोङो बन्द' खालामनांगौखौ जोङो जोंनि राइडार्सफोरनिफ्रायबो जोङो खावलायदों। बेखौहाय जुदि होबथानो हायोब्ला दिनै बेबायदि जों एसे गाज्रि सिटुवेसनाव दङ। जों फिउचारा मा जाबावगोन बेखौ होबथानो हायाब्ला जों बेखौ नोजोर बोनांगोन। सरकारा दिनै बेखौ होबथानांगौ, ओमफ्राय जाहाथे जोंनि मिथिंगाया गोथाङै थांनानै थानो हायो। ओमफ्राय जोङो नुनो मोन्दों बेहाय सोरहाबा न' गैया, हा गैया, बिसोर हादान सिफायनो फैदों। नैबेखौबो सरकारा एसे नोजोर बोनांगोन आरो, जाहाथे बिथांमोननि थाखायहाय सोरबा जुदि गैथाराब्ला बे बेलेग खोथा। नै बिसोरनो थानो थाखाय सरकारा
जोंनि आसाम सरकारानो जा जोंनि बिटिआर सरकारानो जा बिथांमोनहाय थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे लामाखौ होयोब्ला मोजां जागोन आं बेखौबो खावलायनो लुबैदों सरकारनिसिम। जोङो लाइमोन बैसोआव बयबो रंजानो लुबैयो एबा पिकनिक होनना बुङोब्लानो जोङो मोनसे रंजानो माने इन्टारटेनमेन्ट इन्जयमेन्ट लानो होनना फैयो। खिन्थु नैबेहाय जोङो इन्टारटेनमेन्ट आरो इन्जयमेन्ट बेखौल' जों नोजोर होयोब्ला बे 100% गोरोन्थि जागोन। मानो होनोब्ला दिनैहाय नोङो बेहाय मोनसे लिमिट थानांगोन। नोंनि जिबना दानो दं दानो गैया मालानि समाव मा जागोन जोंखौ जेबो रावबो रिस्क लानो हाया एबा बुंस'नो हाया जोङो। दिनैहाय बेखौहाय जोङो लिमिटनाव जोङो सोलियोब्ला होमब्ला निस्सय बे इन्टारटेनमेन्टआबो नोंनि लाइफजोंहायनो थांफाबाय थागोन एबा पजिटिभ इन्जयमेन्ट एबा इन्टारटेनमेन्टखौ नोंथाङा लाइफजोंहायनो थांफाबाय थागोन एबा पजिटिभ इन्जयमेन्ट एबा इन्टारटेनमेन्टखौ नोंथाङा बेहाय लाफैनो हागोन। जाहाथे लोंनाय जानायखौ बांद्रायैहाय गावखौनो लिमिट बारजासे जाहाथे बेहाय जों होसोमनो नाङा आरो। बिराद मोजां पइन्ट आरो नैबेनि सायाव बुंनो मोननानै आं गोजोननाय मोनसिनदों। मानो होनोब्ला जों दिनै गुबुन गुबुन जायगायाव थाङोब्ला जों टुरिजमनि सायाव एबा महायबा मोनसे जायगा एक्सप्लर खालामनायावहाय बिराद समायना बेफोरबायदि टुरिजम डिपार्टमेन्टजोंनो माखासे लिंक आप जानाय एबा सोमोन्दो थानाय जों बेफोराव जोङो जेब्ला हाबो अब्ला जों जोंनिखौ एसे सानहरोब्ला एसे बोरैबा दाबो जों बिराद माने बेकवार्डआव दं जों सानना लानाङो आरो। मानो होनोब्ला नैबेफोरबायदि जायगाया जोंना मोनसे बिराद मोजां समायना जायगा। जाय जायगायाव मानसिफ्रा गुबुन गुबुननिफ्राय फैनानैहाय बेबायदिनो एक्सप्लर खालामनो फैयो। जुदि नैबेखौहाय जोंनि टुरिजम डिपार्टमेन्टआ नोजोर बोनानैहाय बै गुबुन जायगाफोरनिया जेरैबायदि टुरिजमखौहाय फेस्टिभेल बायदिसिना नैबेफोरो मोनसे टुरिजमाव गोग्लैजोबो जेनेबा फेस्टिभेलफ्राबो नैबेखौहाय बेनि गेजेरजोंनो जोंनि जाहाथे बड'लेण्डआ बिटिआरआबो माबा मोनसे नेक्स्ट स्टेपावहाय मुंदांखा जायो खोमा जों बेखौ लुबैयो आरो। दा बे पिकनिक स्पटनि कमिटिनि दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायदों जाहाथे नैबे दिनैनिल' नङा पिकनिक स्पटआ उनावबो नेक्स्ट इयार जाहाथे नै देग्लायनि थासारिया माबोरै सोलिदों बेनिफ्राय साबसिनैहाय जाहाथे बिथांमोनाबो टुरिजम डिपार्टमेन्टजों एसे टाच खालामनानैहाय मोजां समायनासिन खालामनो हायो खोमा। एबा जोंनि बड'लेण्डआव गोबां बेबायदिनो जायगा दङ जेरैहाय नेसनेल पार्कफोरनि अनगायैहायबो गुबुन गुबुन समायना जायगा दङ जेरै सरलपारा बेफोरखौहायबो जोंनि जुदि टुरिजम डिपार्टमेन्टआ मोजां थासारि एबा मोजां साखाथि फाखाथि बेबायदिनो माखासे नोजोर बोनानैहाय बेखौहाय टुरिस्टफोरनि थाखायहाय मोनसे मोजां जायगा होननानैहाय जुदि खालामनो हायोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आरो जोंनि राइडार्स ग्रुपनिफ्रायबो जों बेखौ खावलायनाय थाबाय। यहाँ पे जो पिकनिक स्पॉट बनाया है इको टूरिज़्म के लिए ये बहुत ज़रूरी है यहाँ की जनता के लिए भी, ताकि जो भी सर ने बताया है उसी हिसाब से देखा जाए तो मन की शांति भी ज़रूरी होती है, परिवार के साथ समय बिताना भी ज़रूरी होता है, इसलिए बहुत ज़रूरी है। और यहाँ जो ये बना है पिकनिक स्पॉट इसके लिए पूरे क्षेत्र में विकास होगा आने वाले समय में। जैसे यहाँ जितने टूरिस्ट आएंगे तो बहुत अच्छा रहेगा यहाँ के लिए। मेंटेनेंस के बारे में क्या रिक्वेस्ट करना चाहेंगे सर आप? मेंटेनेंस रोड के मेंटेनेंस या यहाँ के हाँ नहीं मेन क्लीननेस तो ज़रूरी है, वो मैं सभी से आग्रह करना चाहूँगा जो भी यहाँ पे आएँ वे इस चीज़ को मेंटेन रखें और साफ़ सुथरा रहेगा पिकनिक स्पॉट तो अच्छा रहेगा, सभी के लिए अच्छा रहेगा। क्योंकि जो भी आएगा एक दिन करके चला जाएगा उसे ख़राब, तो जो अगले दिन आने वाला रहेगा उसके लिए थोड़ी समस्या पड़ेगी। इसलिए हम सभी को मिलकर, और मोदी जी ने भी स्वच्छ भारत अभियान चलाया हुआ है, सभी उसमें सहयोग भी कर रहे हैं, हम लोग भी कर रहे हैं, तो सभी को करना चाहिए इस चीज़ के लिए। धन्यवाद। जगह बहुत सुंदर है मनाली। हम पहले बार आ रहा है भूटान से, और इधर से हम लोग का बॉर्डर का दोस्त लोग ने बुलाया है, तो जब इधर आके देखा तो सुंदर जगह है। तो ऐसे इको फ्रेंडली पार्क बहुत कम होता है हम लोग का अभी ये नया ज़माना में। और हम लोग का इधर का दादगारी चिरंग डिस्ट्रिक्ट का आदमी लोग बहुत ऐसे देखने से तो बहुत काम किया हुआ है इधर में। और एक पिकनिक स्पॉट तो होना चाहिए, क्योंकि आदमी लोग सोशल कॉज के लिए और पीस ऑफ माइंड के लिए और फैमिली वगैरह सब जगह से आके इधर उन लोग का कुछ खुशी मनाने के लिए एक जगह जैसे हम हमारा तरफ से वही देख रहे जी। और अभी ये पार्क से बहुत बेनिफिट होगा। अभी आप लोग ज़रूर मालूम है कि कोकराझार से लेके बोंगेगोंग गुवाहाटी तक, और मेघालय से भी आदमी लोग बहुत आएगा इधर में, बोंगेगोंग से आएगा। और हम लोग का
भूटान गेलीफू और माइंडफुलनेस सिटी बोलता है, उधर से भी हम लोग का आदमी लोग इधर आके बहुत सेलिब्रेट करेगा। और हम लोग का और रिलेशनशिप बोलता है और संपर्क है ना, अभी बॉर्डर का रिलेशनशिप अभी ऊंचे बहुत हाई लेवल में जाना चाहिए। और अभी पहले 1947 से ऊपर आप लोग जब इंडिपेंडेंस मिल गया, उस समय से हम लोग का वो जो संपर्क है, हम लोग का बायलैटरल रिलेशनशिप है, बहुत मजबूत है। आगे से भी अभी बहुत मजबूत जाने का मौका बहुत है। अभी ये एक ये जगह ही है कि हम लोग सब साथ ले सकता है। हम लोग का ट्रेड रिलेशनशिप बोलता है, हम लोग का एक्सपोर्ट इम्पोर्ट बोलता है, वो सब वी हैव टू टेक इट टू नेक्स्ट लेवल। सो हम लोग बहुत खुश है आज ये ओपनिंग में इधर वी आर पार्ट ऑफ दिस। हम लोग एक मौका मिल गया to be part of this great occasion, I would say. And let's see that this park really grows well. ये पार्क जब ऊपर जाएगा तो सब खुशी मनाना पड़ेगा। अभी बहुत कुछ और करना पड़ेगा, जैसे लग रहा है नदी बहुत सामने है और उस तरफ में हम लोग का भूटान है, इस तरफ में इंडिया दादगरी में है। तो सब मिलजुल करके और एक बड़ा भाई और छोटा भाई जैसे हम लोग को संबंध और रिश्ता आगे ले जाना पड़ेगा। बहुत बहुत धन्यवाद बोलना चाहता है आप सबको, शुक्रगुजार है। हम लोग का ये आप लोग का भूटान और इंडिया का रोड कम्युनिकेशन थोड़ा प्रॉब्लम है, गवर्नमेंट को कुछ बोलना चाहेंगे, इंडिया गवर्नमेंट को, मोदी जी को? हमने सुन रहा है कि कुछ वो ब्लैक टॉप करने का प्लान आ रहा है, तो हम लोग खुशी है क्योंकि ये जो रास्ता है वो रास्ता हम लोग का एक लाइफलाइन जैसे है। सिर्फ गेलीफू का नहीं, आप लोग का इधर दादगरी और चिरांग डिस्ट्रिक्ट का वो एक मेन हाईवे है जी, और फॉर इकोनॉमिक डेवलपमेंट और प्रगति बोलता है ना, उसके लिए। तो वो ये रोड तो ज़रूर बनना चाहिए। हम सब का तरफ से, भूटान का, गेलीफू का तरफ से और दादगरी का, हम लोग का दोस्त लोग का तरफ से, सब का तरफ से, हम लोग का स्टेट सेंट्रल गवर्नमेंट को हम लोग का तरफ से विनती है कि अभी ये रोड तो बहुत अच्छा बनाना पड़ेगा। बहुत साल हो गया ऐसे छोड़ के, हम लोग कभी थोड़ा करता है, और आप लोग का तरफ से भी करता है, भूटान का तरफ से भी। जब बहुत खलता होता है रोड, नो द कंडीशंस आर, व्हेन द कंडीशंस आर टू बैड, वी हैपन टू समटाइम मेंटेन द रोड एज वेल। कल परसों भी एक हम लोग का प्राइवेट कॉन्ट्रैक्टर, उसका बड़ा सा सामान आने वाला था, तो रोड थोड़ा ठीक नहीं था, तो उस टाइम में वो अपने आप बना के अभी थोड़ा अच्छे हो गया है। आप लोग का तरफ से भी बनाता है, अभी मिलजुल करके बनाना पड़ेगा, मगर थोड़ा परमानेंट करके और रोड बनाने का वक्त बहुत अभी आ गया, जिससे हमारा तरफ से वही सोच रहे जी। और हम लोग ये सुन रहे हैं आप लोग का गेलीफू मेगा सिटी होना है, और है कब तक हो जाएगा, कैसे चेंज होगा ये होने से? अभी गेलीफू का माइंडफुलनेस सिटी बोल के आप लोग सुना होगा, वो माइंडफुलनेस सिटी तो सिर्फ गेलीफू का नहीं है, और हम लोग का देश के लिए, हम लोग का पड़ोसी के लिए, और उसमें सब इन्वायरमेंट के ऊपर हो जाएगा, सब वो नेचर के ऊपर हो जाएगा जी। नेचर बोलता है ना, प्रकृति बोलता है ना आप लोग, प्रकृति बोलता है, और इन्वायरमेंट के ऊपर होगा, और स्पिरिचुअलिज्म के ऊपर हो जाएगा, और वजन सिटी बोल के आप लोग ने ज़रूर सुना होगा, उसके ऊपर हो जाएगा। हम लोग का ऊपर में ड्रग्स फ्री हो जाएगा, क्राइम फ्री, और वो अभी स्मोक फ्री कार्स वगैरह ज़रूर 4-5 साल के पीछे ऐसे होगा जी। और हम लोग का ऊपर जब माइंडफुलनेस सिटी आएगा तो बेनिफिट बोलता है ना, फ़ायदेमंद ज़रूर हम लोग का पड़ोस होगा जी। अब पड़ोस देश हो गया, अब इंडिया हो गया, दादगरी, बंगईगांव, कोकराझार, गुवाहाटी, सब उधर सिटी कितना है, सब फ़ायदा उन लोग को मिल जाएगा जी, क्योंकि हम लोग का सिटी बनाएगा तो सामान सब ये रास्ते से चलना पड़ेगा। इधर का इकोनॉमी बहुत अच्छा ही हो जाएगा, और आप लोग का हम लोग का ट्रेड फैसिलिटेशन बहुत अच्छा होना चाहिए जी। थैंक यू सर। एबार माबायदि स्टार्ट माबायदि सुबिदा होनाय जादों रायजो दावबायारिफोरनो? नंगौ, आङो बे
हाथिसार ओनसोलनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै नोंथां मिडियामोनखौ बरायग्रोनाय थाबाय। जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ 2017 मायथाइनिफ्रायनो सोलिबोदों। दिनै 2024-25 फैगासिनो दं। बाव गोदान बोसोरनि बयखौबो खावलायनाय थाबाय, खुलुमनाय थाबाय, हामलायनाय थाबाय। देग्लायहाय जोङो बे मोनाबिलि स्पटखौ थांनाय बोसोरफोर बायदि मोजाङैनो खुंफुंनो सानदों। जोङो 2027 मायथाइनिफ्रायनो बे मोनाबिलि स्पटखौ सलायबाय थानायाव जेबो जेंना जेंसि जानाय नुवाखै, माबा मोनसे दावराव दावसिबो जानाय नुवाखै। आरो बिनिफ्राय जोङो देग्लायहाय साबसिन खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जादों। आरो जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांबावनो नाजागोन। आरो लोगोसे गासैबो बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनो सानो जे, मानो होनबा जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव जाफैयोब्ला नोंथांमोनाबो जोंनि कमिटिनि रुलफोरखौ मानिनांगोन, डिसिप्लिनजों सोलिनांगोन। आरो बे जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जानानै जेन लेथेर फेथेर खालामा, बथल बायदिसिनाफोरखौ बुख्रुबा, आरो लेथेर फेथेर थोरसि लाइफोरखौ गारलाबाया, मोनसे जायगायाव ज' दोनो। जोंनाव कमिटियाव बेखौहाय बिनिफ्राय ज' जायगायाव दोननायनिफ्राय लांग्रा दङ। जाहाथे नोंथांमोना बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनानै लेथेर फेथेर खालामा, बेखौनो आङो कमिटिनि जानानै खावलायनाय थाबाय। नायथावना मा खालामना होनाय जादों ओरैनो देग्लाय? नायथावना ओरैनोथ' जोंनियाव सिगांनियाव दैया एसे गिदिरमोन, बेनिखायनो दालांफोरखौ बारा गोलावखाय समायनासिन खालामनो हायाखैमोन। देग्लाय दैया एसे गुसुं जादों, गुसेब जादों, बेनिखायनो जों देग्लायहाय साबसिन सिगांफोरनिफ्राय साबसिन बानायनाय जादों दालांफोरखौ। आरो जायगाफ्राबो सिगांहाय बालामोन, देग्लायहाय थोरि रज'बाय, गांसो रज'बाय, मोजां जाबाय, क्लिनसिन जाबाय। देग्लाय बिदि हाद्रि गैया सिगांनि बायदि, बिराद मोजां समायनासिन जादों देग्लाय। एन्ट्रि फिया माबायदि खालामनाय जादों देग्लायनि बोसोराव? देग्लाय एन्ट्रि फिसखौ बुङोब्ला सिगांनि बायदियानो लानाय जादों। जों बेहाय बाराबो खालामनाय जायाखै। बास हिसाबै खारि हिसाबै माबायदि खालामनाय जादों? बासखौ जोङो पार बासाव 700 खालामनाय जादों। आरो विंगारखौ 500 खालामनाय जादों। बेनिफ्राय बाइकखौ 100 लानाय जादों। कारफोरखौ 300 लानाय जादों। बेबायदि फिसै जों लानाय जादों। आरो दिनै नोंथांमोना फुंबिलिनिफ्रायनो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवबाय। दा बेखेवनानै दिनै मोनासिम प्रग्राम दङ होनना जों मिथिना मोनदों। माबायदि प्रग्रामा एरेन्ज जालांगोन? निस्सय दिनै जोङो दिनै नभेम्बरनि डिसेम्बरनि दिनैहाय 1 थारिख, बे 1 थारिखआव जोङो अपेनिं सेरेमनि लादों। बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो अपेनिं खालामनो आखायाव लादों। बेवहाय जोङो दिनैहाय मोनसे प्रग्राम लादों जे, मानो होनबा नाइट प्रग्राम। बे नाइट प्रग्रामाव जोंहा माखासे मोजां मोजां आर्टिस्टफोर फैगोन। दा बेवहाय जोंहा मेन सिंगार हिसाबै बर'नि नोजोर प्रेक्टिकेल जोंहा बर' आर्ट कमेडियान आर्टिस्ट दङ, बिथाङा फैगोन। आरो लोगोसे जोङो दा आङो बारा इसिबां माने माबाखौ मोनजोबाखै, सोर फैगोन बेखौ दा दान्दिसेनि उनाव जोङो बेखौ नांगौबा जोङो डिक्लेयार खालामगोन सोर फैनाय जागोन। खिन्थु गोबां आर्टिस्टफोर फैगोन। आरो जोंनाव कमेडियान, नोंथांमोनाथ' मिथिखागौ, मानो होनबा कमेडियाननि मास्टार होननानै डेन्जार मोजां रोंगौ होननानै प्रेक्टिकेल बिथाङा। दा बिथाङाथ' सियर बे जाबाय। माखासेखौ जोङो दा दान्दिसेनि उनाव डिक्लेयार खालामगोन सोर फैनाय जायो, बेखिनिखौ बुंबाय। आरो स्पटनि टाइमिंखौ माबायदि खालामनाय जादों नोंथाङा? बबेनिफ्राय बबेसिम? जोङो स्पटखौ टाइमखौ जोङो फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनाबिलि 6 बाजिसिम होनाय जादों। ओरैनो बेखिनिखौ जोङो खालामथ'नाय जादों। जोङो परिस्थितिखौ नायनानै जोङो बानायगोन। ओरैनोथ' बादा दङ। जोंनियाव बेयाव 6 बाजिसिम बर्थमान होथ'नाय जादों। जोङो नांगौबा जोङो 5 बाजिसिम होगोन, परिस्थितिया एसे गाज्रिब्ला। आरो जोङो परिस्थितिया मोजांबा एसे एनै 7टा 8टासिमबो होनो हागौ। आरो बेखिनिखौ जोङो बुंनाय जादों। मा खावलायहरनो सानो? दावबायारिफोरखौ आङो खावलायनो सानो जे, मानो होनोबा जोंनि बे हाथिसारसिम फैनाय लामाया दा बर्थमान एसे मोजां क्लिनाव जाबाय, नाथाय एसे हाद्रि दं आरोना, हाद्रि दं। बेनि थाखाय एसे उसुबिदा। अब्लाबो दा लामाया इसेबां गाज्रि गैला। आरो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव जायफोर बिथांमोनहा फैनो गोसो दङ, बेयो ओरैहाय जोंनिया बङाइगावनिफ्राय फैनानै सामथाइबारि टु भुटान गेलेफु मोनफैयो। आरो बिनिफ्राय जोङो दादगारियाव मोनसे SSBK दङ। बे
केम्पनि एसे सिगाङाव एसे खोलाहा जोंनियाव सानजाहा फारसे फैनाय लामा दङ बेयावनो मोनाबिलि पिकनिक स्पट मोनसे लिरनाय गेट दङ बिथिंजाय फैयोब्लानो 1-1.5 किल'मिटारजोंनो बेयाव मोनफैगोन आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव